हाय लोगोफोर नै जोङो दायो टायार दखानाव मोनफैबाय। टायार गारि जादों बेखायनो दा टायार बानायनो नागिरदों जोङो लोगोफोर। जायफोरा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो आरो खाथियाव थानाय लाइक मोनसे थुनानै हो लोगोफोर। नायलांबाय थादो अब्ला टायार बानायनायखौ नोंथांमोना। टायारखौ खेवगासिनो लोगोफोर नै टायार खेवगासिनो। खुलिबाय गारिया नैबेनो लोगोफोर पिसि लड खालामदो टेलारावहा, बेखायनो पाम्पसार जानायमोन। ओंखायनो दायो टायारखौ बानायग्रोनानै जोङो लानोसै, उनाव दिगदार जायिनि आरोना। ओमफ्राय दाख्लैबो मेचिन लांनायमोन, बानायखांबाय मोनसे भिडिअ, ओमफ्राय दाबो आरो मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों मेचिन लांनायनि आरोना। ओइ जे पेट्रल पाम्प दङ मेथाया खुलिगासिनो नै बो लोगोफोर जाबाय, दायो जाबाय, टायार बानायखांबाय। गारि खाथियाव थांदों आङो लोगोफोर। टायार बानायखांबाय, नै मिथिया लागायदो टायारखौ। टायारखौ नै बेहाय टाइट खालामना दोननानैसो गारदो। मा जाखो? हाब्रुबाय तारा। बिराद देन्जारलै बिनि तारा। टायार बानायग्रा मानसि लोगोफोर नै थांबाय जोङो। थांबाय लोगोफोर, होद बिराद मावोलै। थांबाय एबार लोगोफोर नै जोङो किधर में आप? वो आगे में। Let's go. I am going to Hongkong United States. चलो चलते रहो। ये देखो कार। रेड खराब है।